फोरान जिरायनानै जाब्रा ओंखामखौ बाव ओंखामनि महरा माबायदिमोन बावगारलांसिगौमोनसो आङो दासो ओंखाम ओंख्रिखौ नुनानै गोसोआव फैफिनबाय आं नङाबा ओंखाम ओंख्रिनि महरा माबायदि बावगारनासो थासिगौमोन आं बांद्राय दालु मारिबाय थानाङालै सोरबा नुबा जारलासो जागोन मिथिबायना थफिराम माबा जानानै न'आव थांदो माब्रै थांनांगौ जाखोब्रा जेराव क्लिअपेट्राया आंनि बिमा गदाय जाहैबाय दाथ' आंनि बिमाया तेजिमलानि बिमा गदाय बायदि जाबालाय तेजिमलानि बिमा गदाय जाबानो नों गिनांगौ नामाब्रा माखौ एसेबां गिदोंब्रा गिनायालाय बांद्राय गिद्रायाखैमोनलै बिफाखौ एसे गियो आरोना बिफा नालाय बिनि सायाव क्लिअपेट्राया आंनि बिमा गदाय जाबावबाय दा बिसोर सानैया लोगो नांनानै आंखौबा मा खालामनो प्लानिं खालामदों सोर मा मिथिगौलै आं जेबो मिथियालै आंल' खालि गेजेराव फसिनाङा मिथिबाय गोदान बोसोरबाबो नोंनि थाखाय आं जेबो गोसो होनानै इन्जय खालामनो मोनाखैलै मालायफ्रा जाखाव लोंखाव लागावगासिनो आंहासो न' सिङाव थानानै टेनसन जाबाय थानांदों गासिबो नोंनि थाखायनो जाजोबबायलै थफिराम मा आंखौल' दाय होबाय थायोब्रा माथो नोंनि थाखायनो जादोंना बेफोर गासिबो दे ओंखामा जादो सोरबा नुफैनो हागौ दे जानोसै आं आच्छा बेखिनियावनो मोनसे फोसावनाय जाय ओंखाम जागासिनो दङ भिडिअखौ नायथ'नाङालै आरो जाय ओंखाम जाहां जादों भिडिअखौ नायथ'नाङा दसे उनाव थानानै नायबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट बक्सआव ओंखाम जाफुबाय थानायावनो भिडिअखौ नायदोंमोन होननानै बुंनानै लानाङा दै मानो होनोबा वार्निं होखाबाय जुदि भिडिअखौ स्किप खालामनानै जुदि बै मोनसे खन्द'आव डाइरेक्ट नायहैखाबाय अब्ला आंनि दाय गैया आंनि डिउटि आं खोन्थाखाबाय ओंखामखौ जाथ'नाङा बास फैदो होमबा भिडिअखौ नायदो लासै बांद्राय बोलो होनाङा जेसेबां सिङाव मा बुस्थु दं गासिखौबो दिहुनखा आं नोंनि थाखाय दै लाखादों सिन्था खालामनाङा नों गोबानानै मेंजोबलायबाय होमबालाय खुगाया सुदो नङाबा आं सुनानै होनोसै आया माथो गोबा बायाखैलै दे गोसो होनानै गोबा आं नोंनि खाथियावनो दं आं नोंनि खर'खौ हमनानै होबाय थागोन नों टेनसन लानाङा दाउआसो सिगां फैग्रोदों मिथिबायना नङा माथो बालाबो दाउआ फैग्राखै मिथिबाय दाउदैयासो सिगां फैग्रोदों नों नुदों नामाब्रा दाउसो देलाय दाउदैया बुहुमाव फैग्रोदों होननानै दाउआसो बुहुमाव फैग्रोदों ओमफ्रायसो दाउआ दाउदै होदों बालाबो नोंनि रावखौ फोथाया माथां सन्थ' दाउदैयासो बुहुमाव सिगां फैग्रोदों मिथिबाय दाउदैया सिगां बुहुमाव गोग्लैफैबाय लथबनो बिनिफ्राय दाउजोआ सिखारबाय माने दाउजोआ ओंखारबाय ओमफ्रायसो दाउजोआ बिदै होफिनबाय दाउदैया हारसिंनो ओंखारबाय ओमफ्राय दाउजोनिफ्राय दाउलाबो फैदोंब्रा दाउला मानैबो बुहुमाव सिगां फैग्रोदों ओमफ्रायसो बिसोर सानैया दाउदै बानायदों नङा माथो दाउदैयासो बुहुमाव गोग्लैफैग्रोदों मिथिबाय बिनिफ्रायसो दाउदै मोनसेनिफ्राय जरासे दाउला आरो दाउजो ओंखारदों ओमफ्रायसो बिसोर सानैया आरोबाव दाउदै जोगो बानायबाय आंनि बुंनायखौ मानिनोबा मानि दाउदैया गोजौनिफ्राय गोलैनानैसो बुहुमाव फैग्रोदों मिथिबाय दाउदैया बुहुमनिफ्राय गोलैबालाय माथो बायफ्लेजोबगौमोनसो दाउदैखौ एसे गाहायनिफ्राय गारबानो दाउदैया स्रा बायो लायालां नोंनि खोथाखौ नों लायाबानो जाबाय आरो दाउदैयासो ओंखारखादों जेरैखि जायाबाबो मालाय फार्स्ट दाउदै ओंखारजेननाय नालाय लहानि दाउदै नालाय गोजौनिफ्राय गोलैबाबो बायाखै आरो साला जाम्बि लहानिबो दाउदै थायो नामा दालायथो हांसानो सनानि दाउदै होआ आरो नों लेखायाव मोनाखै हांसानो जुदि सनानि दाउदै होनो हायोबालाय इसोराबो लहानि दाउदै बानायनो हागोन ना नङा नों जियानो बुङा मानो दाउदैया फैग्रोआखै बुहुमाव दाउआसो फैग्रोदों नङा माथो दाउदैयासो फैग्रोदों दाउआसो फैग्रोदों दाउदैयासो फैग्रोदों दाउआसो फैग्रोदों दे दाउदैयासो फैग्रोदों दाउआसो फैग्रोदों दाउदैयासो फैग्रोदों दाउआसो फैग्रोदों दाउदैयासो फैग्रोदों दाउआ दाउदैयासो दाउआसो दाउदैयासो दाउआसो दाउदैयासो दाउआसोलै दाउआसो दाउदैयासोहाय बालि दाउआसो दाउदैयासो दाउआ दाउआसो दाउदैयासो गोबाखांबायना हापां गोबाखाङाखैहाय बालि माबा गोबानो जागासिनो दङ दे जेसेबां हायो गोबाबाय थाबानो जाबाय बाल्थिं नांबावगौ नामा नांथ'आ दे आच्छा बारु थाइबानि लारु दा बुंबाथाय आं गोदान बाल्थिं मोनसे लायगोन दा नों जेसेबां हायो गोबाबानो जाबाय आं नोंनि खाथियावनो दं थेंक इउ अमाराजा थेंक इउ जेबो नङाब्रा आं नोंजों लोगोसे दङ ना दैया लोंनानै होदो होमबालाय
मोजाङैनो खुगाफोरखौबो सुनानै लादो नङाबा आं सुनानै होगोन नांलाया दे बाप्रे बैसो सानैया दिनै माथो लोगो जाथारलायदोंलै ओंखायसोहाय बिसोरनि लोगो जानाया गाबोननो सैमा मावजिफोरबायदि अरलायलायगोन नङाबा माथो लोंनाय जानायावबा ज' लायथार सानैजों गोबानायाव हमथानो थांबाबो आंखौ हमथानो होलायबावालै थाथोंहाय गोबालायबाय थाथों गावजों गाव ओमफ्राय माबा आदा नारजिबुदां जोंहाना दावदैया नोंसानि फंबाय जाथिजों रायलायो खोमा बेखौ लानानै जोंहानि फाग्लाजों नोंसानि हाफांजों नांलायलायबाय थायो बेनोथ' माथो होनबावनो आरो दा बायदियाव नोंसानि न'खरजों जोंहानि न'खरजों खुरमा जालायनांगौबा बांसिनसो खर' गरम जालायगोन बायदि मोनो आं थिगबो गैया आरो जानोबो हानाय बेनिखायनो दावदैखौ मालाबा बुजायसिगोन आं जागोन दे आंबो जाथिजों खेबसे रायलायनानै नायगोन बाप्रे गोबानाया नै सासेयाबो माथो जइन जाफाबाय गोबानायाव दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय दावदैयासो बे बुहुमाव फैग्रोदों मिथिबाय दाउआसो बे बुहुमाव फैग्रोदों नों बुंबानो आं मानिगोन नामा नों बुंबाबो मानियाब्रा दावदैयासो बे बुहुमाव फैदों मिथिबाय नङा माथो दाउआसो बुहुमनिफ्राय फैग्रोदों होनलायनानै ओमफ्रायसो बुहुमाव बिदै हगारदों नङा माथो दावदैयासो फैग्रोदों हारसिंनो इसोरनि सोरजिनायाव दावदैया हारसिंनो दब थाफैदों बुहुमाव मिथिबाय बेनिफ्राय दाउआ हारसिंनो संख्लाखौ ख्ला ख्ला बोख्लानानै बिखबखौ बोख्लानानै उजिदों दाउआ दावदैयासो फैग्रोदों मिथिबायना दाउआसो फैग्रोदों नुबाय दा जौ फाग्ला फाग्लिफोरनि रावफोरखौ दहाय सासेया दावदै बुंदोंमोन सासेया दाउ बुंदोंमोन नै सोलायनानै उल्था फाल्था जालायबाय माथो बुंबावनोलै खायसे मानसिफ्रा जौखौ हेबनो थाखायसो लोङो आरो खायसे मानसिफ्रा गोबानो थाखाय आरो खायसे मानसिफ्रा दादागिरि जानो थाखाय आरो खायसे मानसिफ्रा दुम थाकाल जानो थाखाय खायसेफ्रा गाब्लु गाब्ला जानो थाखाय नों बुंनायाबो सैथो जौखौ बिदि जानो थाखायसो लोङो ओरैनोसो मानसिफ्रा टेनसनफोरा खारनायनि माबा खारनायनि उन्दुनो ओंखारनायनि होननानै बुङो माथो खायसे मानसिफ्रा जौ लोंनानै दुम दाखालसो खालामो हनै बै नुहुरफारा गामियाव सानफ्रामबो जौ लोंनानै दुम दाखा खालामबाय थायोनो गोदान बोसोरावथ' आरो बांसिनसोनो बैसागु जा माबा मोनसे फुजाफोर जा बुलायलायबाय थायो फिसाइफोरा गिनानै मालायनि न'आवसो उन्दुहैलायो बेनोथ'ब्रा जौखौ लोंनानै कन्ट्रल खालामनो हाया खायसे एकदमबारे बुलायनो रागा जानो न'खर सेफायलायनो होननानैनो जौ लोङो बेसे मानसिफोरनि न'खरफ्रा गावस्रादों जौ लोंनायनि थाखाय बेसे सिलिंखार जादों बेबो जों बर'फ्रा जौ लोंबाथाय एकदम हगारसारनानै होयोलै गुबुन हारिफोराबो जौ लोङोब्रा मालाय जौ लोंबाबो मालाय गावबा गावनि दायित्वफोरखौ फालिलांबाय थायो जोंना खायसे खायसे बर' समाजनि मानसिफोरा जौखौसो गसाय साननानै लायो जौखौसो इसोर साननानै लायो जौनि सायावसो गाव मावनाय गासैबो फैसाखौ उरायजोबो न'खराव मा नांगौ मा नाङा बेफोरखौ जेबो थाल लाया दा गोदान बोसोराव बेसेबां मानसिफोरनि न'खरा दावराव दावसि जादों बेसेबां बुलाय सुलाय जादों बेसेबां मानसिफोरनि जिउ गोमादों बेबो नंगौ आदा नों बुंनायाबो सैथो आंना जाबायलै हाफां गोबानाया गोबागाथाखै आं दे नोंबो खुगा सुदो र' एसे ओंखारसिगोन बायदि मोनदों आं बारा मोनथारबाय नामा नोंलाय नारें बिदै नांगौ नामा ओलै खर' गिदिंनाय मोनबाय थौ नारें बिदैखौनो सोबनानै लोंनोसै थौदो होमबालाय ओइ बाथामिस नों आंनि बुंनायखौ मारला आयो मानो मानिनो आंलाय दाउआसो सिगां फैग्रोदोंबा बुहुमाव दाउदैयासो फैग्रोथारदों आंनो नुथारदों बाला सिमाङाव आंबो नुदोंब्रा सिमाङाव आयु बाला आं नुबानो नोंबो नुफानांगौ आयो माथो नंदों नोंलाय माथो नंदों नोङो नैबे सन्थलाखौ सन्थलाया मा नुयो मा नुवा दैखराव मोदायबो नुलायो आयु बाला दैखराव मोदाय नुनाया सैथोमा ना नांगौथ' आरो ओइ आंबो नायगौमोनहाय दैखरनि मोदायखौ नायनो नामा थौदो होमबालाय आं देखायनोसै थौ नायहोमाय नोंहालाय खबरफोरालाय माबायदि निउसफोरा बेनोथ'लै थफिरामखौ नागिरनांगौ होननानै प्रेसार गोलैगासिनो आंनि डिउटियाथ' थफिरामखौ फोस्रावना होनाय बहा दं बहा गैया बेखौ नागिरना होनाय नङाना थफिरामा गोमादों बेखौसो आं खोन्थानो हागोन निउसाव बे क्लिअपेट्रा थफिरामनि बिमा गदाया
आरो थफिरामनि बिमायंआ थफिरामनि बिमा गदायनि बिदाया पुलिसना फन खालामहरगासिनो दङब्रा आंखौ निउसखौ मानो होबाय थायाखै होननानै मोनसेल' निउसखौलाय बोरै होबाय थानोब्रा बेलेग बेलेग निउसबो दंना मानसियानोथ' बहा दंमारो बियो थफिरामा मिन्थियालाय नाम्बारबो ट्रेक खालामबाय मोनाखै बे मबाइला बहा सुइच अफ जादों बेखौथ' पुलिसफोरा मिथिगोन ना नङाबा माथो नै फन फैदों र' हेल' क्लिअपेट्रा मेडाम बे थफिरामा बहा गोमाजेनदोंमोन बेखौ मिथिबाय आं बहा गोमाजेनदों मा आच्छा दे आं सोंगोन दे होमबालाय दोनथ'बाय मा जाखो बे थफिरामनि मबाइला सन्थलामोननि लांगोनायाव सुइच अफ जादोंनो दा बेखौनो सन्थलामोननि न'आव सोंहैगोन खोमा गाबोन आयो सन्थलायासो फासिलायसिगोन होमबा सन्थलामोननि लांगोनानिफ्राय सुइच अफ खालामलाङाखै बेनोथ' दा मा जागोन गाबोन फुङावसो मिथिसिगोन आया मानसिफोरालाय बहा थांजोबखोब्रा माथो रावबो गैया नै माथो गोबानाय सानैयाबो गैला हनै दाउदैजों दाउजों नांलायलायनायाबो गैला मा गोदाव सोरावलै नै बारियावसो दंहैयो खोमा नारें फिथाइसो खालायहैगासिनो माथो बिसोरलाय सानैयाबो दंफायो खोमा माथो हनै सानै सायखं नुहुरदों आंबो साब्रै बायदि नुहुरबाय माथो नारेंसो खालायहैबाय थाबाय होमबा बिसोर बाद दे बिसोरनि जौ लोंनायनि नाटकफोरखौ बांद्रायबा गारनानै थांगोनलां ओरैनोबा दुमफावखौ बिबैजोंसो गारबोदों आं हापां दे माबार बिनिखायनो लोंजानो बायोलै आं लोंबा खायसेया बिराद उफुद्रु खालामथारोलै नंखायबो नङा थफिराम नों नोंसानि न'आव थांदोब्रा मारै सन्थलानि जिगाबाव थाहैनो ओंखारलायखोब्रा आं IAS अफिसारनि थाखाय लाहार फाहार खालामहैनो नागिरदों जिगाब सिङाव बोरै फरायगोन बोरै थागथियारि खालामगोन नोंलाय जिगाब सिङावलाय जागोन माबा मोनसे खायदा बोरै बाहायगोन आं बावै माथो आसोल सानैयासोलै नै माथो नारेंआ बेयावसो दंथारो औथ' आरो नारेंआ बेवहायसो दं आसलि नारेंआ बेखौनो फुटबल बायदि नारेंआवसो नांजाहैबाय थाबाय जोंहा जायोलै जायो फै बेखौनो खानानै सेबना लोंनोसै जोंहा आयो माथो नारेंआबो बिराद मोजांथार आंनि न'खरनि बुस्थुआनो गासैबो मोजां जायोब्रा नङा माथो जोंहानि न'खरनि बुस्थुआबो मोजां जायो जोंहाना मोजांसिन जाथारो नुवाखै नारेंआ बेसे मोजां जादों जोंहानाबो नारेंआ बिराद मोजां अब्लाबो जोंहाना साबसिनब्रा जोंहाना साबसिन जोंहाना साबसिनलै जोंहानिजों बुहुमनि रावबो नारेंआनो हाया नङा माथो गावनिखौल' मानो दुगा खालामनानै लायोहाय नों अमा राजा बेनिखायनो नोंखौ आं नायनो हाया आंबो नोंखौ गोसो थोआब्रा नोंजों गोसो थोजानो मोनैनि गाबाखै माथो बावै बिसोरनोलाय नारें नांगौना नाङालै माथो दसेनो दावराव जाफैलायखो सिरिथालै खोनागोन लासैनो मानबायना थांदो दे नुहुरबालाय होमबाथ' सिरि जिरायनानै थां मा सुसु सासालै आंबो खोनादों माबा सुसु सासा होननाय खोनामाबासो थफिराम मानबायना थांदोलाय होमबालाय थांनोसै आंबो न' सिङाव हाबैनोसै सोरमोनलाय आंबो सायखं मोनसे नुलायदों थफि गानलायनाय नोंबो नुदों अमा राजा माथो आंबो नुदोंथ' आरो मा बुस्थुमोन बेलाय थौलाय सिखावफोरसो नामा नाहैनि दानि जुगाव सिखावनि आंखाल गैयाथ' खुगा सेरखावनांगौ सालाय बोफ्लावनांगौ थौ सोर सिखाव बियो नागिरिनि माथो खानायखौ बुखुजोबनांगौ ओमफ्राय सालायखौ बोफ्लावजोबनांगौ बेसेबां गोलाव फैयो नायनि माथो थौ बै बारिथिं नाहैनि थौ बावै आसोल सानैयासो नुदोंलै आंखौ बोरैबा आंखौ होननानै होसोबोथारबा मा जानांगौ जाखोब्रा जानाय नंलालै नेवलायजों जिबौजोंसो नुसनदों आंखौ बोरैबा एम्बु साननानै आंखौ जानो नागिरबा गैला आरो बावै मानि सिखाव बे सोर सिखाव बे आंनि न'आव आरो माबा लन्थ' सिखावबो ओंखारोनो बबेनि लन्थ' सिखाव बे दखना बबेनि लन्थ' सिखाव बियो गस्ला गानहोनानै थिगसे बुनांगौ जोंहा नै सिखावा थफि गाननायथ' आरो गावखौ सिनायनाय नङा होननानै थफि गानलायदों थौ होसो बावै आंखौनो होसोबोगासिनो माथोलै बे हाग्रायावनो थाखुमानोसै आं आया बहा गोमाखो सिखावा जानोलै बहा गोमाखोथाय नागिरबाय थाला नोंसानि बारिनि नारेंखौ खाहैफिननोसै जोंहा आच्छा बारु थाइबानि लारु बावै मा जानो बायदि नागिरखायोलै बिसोरलाय मा जातनि मानसिफ्रा बिसोरलाय बावै आरो सानै फैबावदोंसो गैलालै आरो बिसोरालाय सोरखौ नागिरनानै थांलायखोब्रा आयु माला नंगौहाय नोंबो मिथिलायो मिथियो गोदो हाराय बांखो मुनि मोदाय दङमोन दाबो आबै आबौमोना थालांनाय आबै आबौमोना फोथायनाय दङ आरो माखासे गोदो गोदायनि थालांनाय आबै आबौमोन दंबावोना बेनिखायनो थालांनाय आबै आबौनिफ्राय माखासे खोथा मिथिनानै लाखिनाया मोजांलै गोदान मुगानि आबै आबौमोना देनां जेबो मिथिहैनाय नङा जेरै जोंनो गोदान मुगानि बिबै बिबौ जाहैसिगोन
होमबालाय गोबाव खालामबाय थाला दैखराव थांनोसै जोंहा हाब बेवहायनो थांनो ओंखारदोंथ' आरो ओइ आयौ बाला हाबहांबायसो माथो मोनबाय थाखोब्रा ज'लाय मालाय आसोलफोर सिखाव नागिरदों नामा नोंसोरबो आयौ बाला बहा सिखाव ओंखारदोंसै जोंलाय दैखर फारसेसो मोदाय नायहैनो नागिरदों मोदाय थ' आरो थोद मानि मोदाय बेलाय फोथायाबा हाबहांनाव सोंब्रा जोंबा खंख्ला नुखांबायना हाबहां औथ' आरो जि गिखादोंमोन आङो थोद नोंसोरनि खंख्ला नुनाय थौलायनायनि बहा खंख्ला नुयो आयौ बाला मोदाय गैया खोन्थादों आयौ मालाजा थौलाय नाहैनि माबायदि मोदाय रायजोनिफ्रायनो फैबावबायसो आङो थैहाबना थानानै नोंहा थैहाबना थानायखौसो गियाखैमोन दाथ' नों थांना थानायाव मोदायखौ गिगोनहाय थौलाय नाहैनि माबायदि मोदाय बोरैबा नुजाना होबासो गिगोन दा नोंलाय दासो नों गिफ्लायाखै ओइ बांद्राय खोथा बुंबाय थानाङा थौ लानानै थौ आयौ बाला जाव होनदों बाला बैथिंजाय बावै आंखौनो होनबाय नामाब्रा होद खालामसैलां आयौ सोरबा खालामबाय हनै मा बुस्थु मारलाय थौलाय दहायनिफ्रायनो डिस्टार्ब खालामगासिनो दङ खारलाय थाखुमालाय माथो बुस्थुब्रा आंबो खोनादों थौ नायनि थौ क्लिअपेट्रा आंनि नखराव नोंनि नखरनि बायदिथ' सुबिदा मोननाय नङा थेवबो आं नोंनो होनो थाखाय नाजागोन गिबियावनो थबिरामखौ नागिरग्रोनांगौ बियो दासिमबो मानो न'आव फैयाखै बिफाया बिमा लाबोबाय आंथ' बिनि बिमा जाबाय बिमाखौ खबर लाफैनांगौ ना बियो क्लिअपेट्रा नों आंनि बिसि महरै जाबाय बे नखरनि दायथ'खौ आं नोंनि आखायावनो होनोसै थबिरामनि आखुआ मालाबा बांद्राय जायो बेनिखायनो बिमा हिसाबै नोंनो सासन होदो गहेला नों जेबो सिन्था खालामनाङा आं थासान्दियाव नोंसालाखौ आं बेखौ थिक लामायाव लानानै फैगोन जागोन दे आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं फैदो उन्दुफैदो जागोन दे नों उन्दुहैग्रो आं दा थांनानै उन्दुहैगोन दे होमबालाय नायथारनि आंबो सानबेसे खारखुमानानै थायो बे फैयागौ मानि बे न'आवनो थाबाय थागोन आं अफिसावबो थाङा आं खामानियावबो थाङा आं आंखौ थगायनायनि साजाखौ होथारनांगौ बेखौ बिमा महरै बेखौ आं मोजाङै सासन होआबा आंनि मुङाबो क्लिअपेट्रा नङा आंबो ओरैनो फिसा साथाम खाङाखै गिदिर गोलाव खालामाखै बे थफिरामालाय माथो बेलाय आंनि नोजोराव बे थफिरामा जेबोआनो नङा